खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 12 जानुवारि 2023 बाराय जाबाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव पुलिस बादानि सिङाव थानाय बाल्लामजरा गामिनि थागिबि NLA-B आफादनि सासे गोख्रों मावथि दिजेन्द्र बसुमतारिनि अनजालि बिसि तनुजा बसुमतारिया हरखाबै लामानि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। तनुजा बसुमतारिया गथ'खौ फरायसालिनिफ्राय न' फारसे लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव गंसे औवा लांबाय थानाय ट्रेक्टरा हरखाबै सौना गालांनायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान आफाद बिग्रायारि आफाद ओंखारनायखौ ससियेल मिडियाफोरनि गेजेराव नुनो मोननाय जादों। नाथाय बे गोदान आफादा बेसेबां सैथो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। अदेबानि गोदान आफादनिफ्राय सासेबो सुबुङा गावसोरखौ गोदान आफाद खुलिबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेराव भिडिअ खालामनानै हगारनायखौ नुनो मोननाय जायाखै। आरो बे आफादनि मुंखौ BNLA एबा बड' नेशनेल लिबारेशन आर्मी मुङै दोननाय जादों। नाथाय बे आफादा बेसेबां सैथोमार बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। वीर सावरकर मुर्दाबाद, प्रमद बर' मुर्दाबाद स्ल'गानजों बाक्सा डिस्ट्रिक्टआव अख्रां गोमसारहोदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुराव बारग' MLA हितेश बसुमतारि बिथांखौ पुलिसआ एरेस्ट खालामनायखौ थाबैनो हगारनांगौनि थाखाय BPF हान्जाया गोख्रों खुद्रि सारदों। आरो बे हाबाफारियाव हितेश बसुमतारि बिथांनि अनजालि बिसि अन्जना बसुमतारिजों लोगोसे BPF हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव बर' हारिनि गेजेराव हाथियार लानानै गोदानै सोमावसारनो सानोब्ला जाब नागारनाया मोजां। बर'फोरनि गेजेराव फिन मोनसे आफाद BNLA एबा बड' नेशनेल लिबारेशन आफाद मुंनि मोनसे गोदानै जोनोम जानायखौ ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोननाय जादों। नाथाय बे आफादा बेसेबां सैथो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे आफादनि सायाव सोंथि खालामनायाव एबसु आफादनिफ्राय खोरोमदाव औवारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला दिनैनि बे समाव बर'फोरनि गेजेराव हाथियार लानानै सोमावसारनायनि जेबो गोनांथि गैया। दा बेनिखायनो जायफोरा बेबायदि सिन्था खालामदों बिथांमोना बेफोरखौ ज्राब नागारनांगौ होननानै रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। हाथियाराव मोनसे आरो गोदानै हाथियार हमग्रा जोनोम जानायनि मोनसे भाइरेल जाबाय थादों। जोङो नुनो मोनदों, भाइरेलखौ जोंबो मिथिदों। नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो नाजागोन जाहाथे जोंनि नैबे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे जारिमिनारि गोरोबथाजों सिलायनि आन्दलना जोबफैदों। आरो बेखौ जों मान होयो। मानोना बेयाव जोंहा 5,000निबो बारा दिनैहाय गणतान्त्रिक आरो सिलायनि आन्दलनजों मुंख्लं जालांबाय। आरो बे मुंख्लंफोरखौ मान होनायनि गेजेरजों जाहाथे बर'नि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया अराय समनि थाखाय थागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो बेखायनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि हारिनिफ्राय आरोबाव बेबादि जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला बिदा फंबाया सिलायनि गुलिजों बावहाय आरोबाव बुलि जानाङा। आरो बिनि थाखायनो जों खावलायगोन दानि समाव इन्डियायाव सिलाय लानानै आन्दलन खालामनायनि थाखाय मोनसे थासारि गैया होननानै जों मिथिनो हायो। दानि समाव आल्फा, दानि समाव गुबुन गुबुन बिग्रायारि हान्जाफ्रा दिनैहाय बिथांमोना ओंखारनानै फोजोबनायनि मोनसे राहाफारियाव दङ। KLOआबो फैनो नागिरबाय आरो गुबुन गुबुन अलरेडि फैखाबाय आदिबासिनि बायदिसिना संगठनफ्रा। आरो दिनै जों बेखायनो जों मिथिनो हायो जे नैबे समाव बर'फ्राबो सिलाय लानाय सोमावसारनांगौनि थाखाय जेबो गोनांथि गैया। दा बेखायनो बेबादि सिन्थाफोर दङबा बिथांमोना बेखौहाय फोजोबनांगौ। आरो जाय दिनै जों मिडियायाव नुनो मोनबाय बेबादि सिन्थाजों जुदि बिथांमोना सोरबा दैदेनगिरिया लिड खालामदोंबा बेखौ दिनैनो फोजोबनांगौ। आरो दिनैनो फोजोबनायनि गेजेरजों बर'नि गेजेराव बे गोजोनखौ अराय समनि थाखाय लाखिनांगौ जाहाथे बेबादि गुलाय गुजाय जेबो जाया। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि आरो बलिउडनि गेजेराव बयजोंबो सावरायजाबाय थाग्रा फावखुंग्रि राखी सावन्त बिथाङा जुलि जाबाय। बिथाङा गावनि मोजां मोननाय सेंग्रा आदिल खान दुरानीजों आरोबाव फिन जुलि जाबावबाय। बिटिआरआव गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पुकिराग्राम पुलिस बादानि सिङाव थानाय बिसि मारिनि 47 बोसोर बैसोनि मन्ताज आली मुंनि सासे सुबुंखौ मोनाबिलिनि समाव इस्लाम धोरोमनि सभा सोलिबाय थानाय समावनो माखासे दुथां सुबुंफोरा फन खालामनानै लेंहरलांनानै इनाय बुथारदों।
गिबियावनो मन्ताज आलीआ थैथाराखैमोन। उनाव पुलिसआ मन्ताज आलीखौ बोखांनानै फाहामसालियाव लांनायावसो फाहामसालियावनो जिउ गोमादों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो आयेननि बायदि साजा होनो थाखाय आरो एरेस्ट खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।